मोसौनो दसे गांसो जाहोबाय गांसोआनो गैला अखा हानानै रोदोमाखिसै नै ओरै मासे दं मासेया खायग्रोबाय बे जोंनि नङा मोसौ फिसा नै बे गेरजा गांसोआनो गैथारला जेरावबो जोंना गामियावहाय दखान होयो बेलासियाव दसे नै बाव आं दसे होफैदोंमोन 2 घन्टा होयो 3टानिफ्राय सिथाव सावबाय 10टासो दं सावखानाया माखासे लांबाय बारा नाङाखै दिनै एसे खम कास्टमारानो अमा बेदरजों फोरलाजों एवगासिनो दं आङो दिनैहाय दाबो मोनथ'वाखै माखासेखौ भिडिअ खालामनो हायाखै माने हारसिंल'ना केमेरा खेबग्रा गैया मोनसिगोन माबायदि जाखो नायदो बरिया नुबायथ' बेदरा फ्राय खालामगासिनो दं दिनैसो फार्स्टफोर माबा मोनजासिगोन जेंखा अमा बेदर जायैया गोबावथारसैमोन ओमफ्राय दिनैहाय जासिगोन खनसे भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक साबस्क्राइब खालामना होलांबानो जाबाय।